Welcome to my channel नोंथांमोनखौ बरायना हरनाय थाबाय आंनि MB Boto Vlog चेनेलाव। लोगोफोर आं खाननैसो भिडिअ खालामनो हायाखै। आदा दं शिलंआव दंहैयो, बियो आंनो भिडिअ खालामनानै हरदों ब्लग भिडिअ। नोंथांमोना बेखौ थांनानै नायदो आरो लोगोसे आं भिडिअखौ नायलांबाय थादोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा गोदै जादों। आरो लोगोसेयै आदा केमेरा हमनाया बारा मोजां जायाखै, बिनि मबाइलाबो बारा मोजां नङा। होमबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो मा गोदै जादों, भिडिअखौ नायलांदो। जों दा थांगासिनो रुम फारसे। गारि मोनबाय, ससे थांनानै पार्क गाखोनो मोनसिगोन जों दा निजा थांसै। निजा इजाबो थांजायो, इजा गोजान जायो मेन लामा जा, निजाबा सर्टकाट जायो आरो। नैला जि बरिया जागाया मोनथारसिगोन गोजौखौ। नै सिद्दा थांबा जों गिर्जा मोनगोन, मार मोजां गिर्जा दङ मोनसे, माब्लाबा टाइम मोनबा फैगोन र'। नै लोगोफोर सिरिया माबायदि मानसि दा ओरै लाबा सिदा बाय नुवा, खिन्थु ओरै लानांगो सिदाथार। 87टा दङ नैबे सिरिया। नैबे गैयामोन पाइपआ, इयाव साइड सेफगार्ड होगोन, सेफगार्ड। निजा नाला दै थांग्रा मोजां ना सिरि गाखोनो। नैला नै बेफोरबायदि आरो। A few moments later. गिर्जा निजायाव मोनहैयो। ओइ गोमो कालारानो न'आ, मार मोजां आरो स्टाइलनि न'आ। नैफोराव गथाय भारा थाजोबनाय गिजा, पाकानिसो न'आ, दाम जागोन नैयाव 2500 जानो हानाय रुम मोनसेयाव। जोंनाथ' दरजा बेरासि ना, बेनिखायनो 1500 जोंना मासाव। नैयाव मानिबा बिल्डिं बानायगोन जों, ओइ बे स्कुल गाहायाव स्कुल, गोजौआव हस्टेल। लामाया हाबुथार नैला। नैबे भाङा फुटा बोहैनि फुरा बथल गिजा, बियार बथल। जोंनि न'आव रुम मोनसिगोन। भिडिअखौ दोनथ'नोसै। नैबे सरकारि मेडिकेल हस्पिटाल। मोखां जोंनालाय